फानदाबाय नोङो खावसेया आंलाय मा सोंनो दा बेखौबो लानांगौलै एसे दारियाखौबो थांलायो खानायखौ स्लिम स्लिम सिना फैलायबायमोन मा फुख्ला हमजानायखौ रानु फुख्ला सोमजाथार दादानि खर'आव हनै नोंहा माबा खालामना दोनबाय नालाय लिपस्टिक लालायलाय लिपस्टिक लानाय मानो दोनलाय मा सिवसो नायलाय नायलाय माबा सेसा इस' नायफै जि असुबिदा नुखादों नायनि एसे नायलाय गुस्थियाव लिपस्टिक फुनलायलायनाय मालाय थलायनो थांनो नागिरदों नै एथ' मोजां मानसिखौनो माबा मावजि बायदि खालामबाय थादोंमोन बे गस्लाया समायाखैलै सिलार खिन्थालायबावो नै आं मा जागोन लाय खोन्थालाय सोंसै बिबै जासिगोन जोंहा नै फिसौ मोनसिगोन ओमफ्राय सिङाव सोंसै मा जानो लुगैदों फिसौ जोंनो खोन्था दे जों जाहोगोन थांसै जोंहा नै माबा फिसौआ मा जागोनथाय जि गरम आरोना जोङो माबा थांसै हाथायाव दिनै बिस्थिबार हाथायाव दसे बेरायना फैनोसै बे बिहामजोआ मा जानो लुगैदोंनो ओमफ्राय दा हाथायाव ओंखारना ओंखारा बिहामजोआसो लुगैयाखै ओं फिसौआसो खुदै गयिनि दिमपुरि सुमपुरि माबा माबि जिलापि तिलापि जाहोना फैनोसै ना ओइ नै गेदेरफोर फैदों आरो अबाव थांगोन हाथायाव दे गेदेर दे गसा थांसै जोंहा आरो ना नैथिंबो गेदेरफोर मा होनदों मानदे फैबाय दे गेदेरफोर ओइ नै हाथाया जोंना न' खाथियावनो नै आं फैसाखौ बहा लादों नुवाखै बेगबो लाबावाखैसो नै फैसाया मारै नुदों लोगोफोर होमबा थांबाय थानोसै ना लोगोफोर जोंहा हाथायसिम ओमफ्राय अननानै नायलायबाय थादो ओमफ्राय जायफोर अननानै गोदान फैदों साबस्क्राइब खालामदो सापर्ट खालामदो लोगो जालायदो आरोना लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरोना लोगोफोर थौ बिदिब्ला थांबाय थानोसै ओइ जोंनि बिस्थिबार हाथाय आलुफोराया फिसा जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै लाजोबबाय आं जोंनि आलुफोरा सेन्टारनि हाथायखौ बिस्थिबार हाथायखौ मा मोनो जिलापि दखान बिथिं नै आलुखौ लानोसै जोंहा आलु बेफारिया हनै आलु लानोसै दखानानो बारा फैया आरोना एसेल' हाथायानो फिसासो जाखायो नालाय बिस्थिबार हाथाय दखलसेबल' जों न'आव सफैफिनबाय आरोना एखदम फांखा हिउ लाबाय गरमजोंनो साला इमान गरम जों मा लाबोखो आरो रायजो जायोबा संख्रि बानलु माबा माबि नै मा लाबोखो जोङो लोगोसे देलायग्राबो फैखाबाय नैबे मिथाइ नै माबा माबि लाबोयाव मनासेखा नै मिथाइयाथ' खैथ'फ्रा लाबोदों नै जोङो र' बेलेग आरोना इउले मा बुस्थु गुदुंथार जादो बारैखो नै मिथाइयाबो नुवाखै थफ्ला आरोना जा सुलि गोजाखा नै बे मोनसे आंनि बिराद मोजां आंना साइसथार नै आरो दिमपुरिया वाव नैबे आंनि जिलापि गोनाङा मानो खोमसि जादोंलै जिलापि महर जिं होननाय नै आंनि बियो आं होजाया आं दिमपुरि जानो बायो इसोर ओंख्रिबो लाबोदों दिमपुरि बेयाव जासिन इसोर मोनसे सबजि नोंनिफ्राय दिमपुरिया खोबनानै दङ आंहा जिलापि जागोन लाल साह लोंगोन संख्रिनि सनाफोर जादो दे बिहामजो सना जादो आंखौ बाजैसो लिङो होनथाय बिहामजो उसुबिदा मोनथारो बिखुनजोसो जायो आंखौ जोंहा फिसौ मोनसिगोनसो फिसौ नोंसोर जाबाय आरोना
बेडरुमाव जिरायफैबाय जों गरम मोनो